रायजोफोर अर्थात नोंथांमोन बयनिसिमबो फैगौ रंजालि बैसागु फोरबोनि आरो रंजालि बैसागुनि गाहाम अनसायनाय आरो हामलायथिखौ आं बयनोबो जासिहरनाय जाहैबाय। आरो बे समाव जोंजों मोगा-मोगि जानो नुजाफैनाय गासैबो निउज चेनेलनि मिडियानि रिपर्टार नोंथांमोनखौ आं बे समाव बरायनानै लायो। गसाइगाव जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि जानानै बे समाव जों बे समाव खालामनायनि जाहोना बेनो जाहैबाय गुबुन गुबुन बोसोराव रंजालि बैसागुखौ जों जेरैबायदि गाजा गोमजायै गसाइगाव जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि दैदेननायाव आरो बानजायनायाव जों खुंबोगासिनो दं। जोङो 2003निफ्रायनो जों खुंबोदों। देग्लाय बे बाराव 18 जानोसै 18थि जानोसै। बे 18थि रंजालि बैसागु फोरबोखौबो गुबुन गुबुन बोसोराव गाजा गोमजायै खुंबोनाय बादि देग्लायबो गाजा गोमजायै खुंनो थाखाय जों लाहार फाहार खालामबाय। आरो बानजाय आफाद दाखांनायनि उनाव दिनै बे मावखुलि जाहैबाय बियो जोंनि बानजाय आफादनि मावखुलि रंजालि बैसागुनि। बे रंजालि बैसागुआवबो गासैबो रायजो राजाफोरखौ नोंथांमोननि मिडियानि द्वारै आं खावलायबाय गुबुन गुबुन बोसोराव बाहागो लाफैनानै जेरैबायदि रंजालि बैसागु फोरबोआव रंजा बाजा बे फोरबो फालिनायाव बाहागो लानानै जाफुंसारहोयो मोजाङैनो। बे बारावबो देग्लायबो बयबो रायजो राजाफोरखौ नोंथांमोननि मिडियानि द्वारै आं खावलायनो हास्थायनाय बेनो जे देग्लायबो बयबो फैनानै जेन' बे रंजालि बैसागु फोरबो फालिथायावहाय बाहागो लाफैयो आरो मदद खालामफैयो आरो मोजाङै जेन' जाफुंसारहोयो। बेखौनो आङो गसाइगाव जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि जानानै आरो देग्लायनि बैसागु खुंथाय आफादनि जानानै बयनिसिमबो हांख्रायहरनानै बिबुंथिखौ लाखिनाय जाहैबाय। बेलासि समाव सफैनो हानाय जोंनि निउज चेनेलनि गासै बिथां रिपर्टारफोरनिसिम आंनिफ्राय गोजोन हामलायथिखौ बावहरग्रोनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे साफ्रोमबो जोंनि बर' हारिनि बा बैसागुखौ मोजां मोनग्रा रायजो राजा बिथांमोनखौबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय जासिहरग्रोबाय। आरो बेजों लोगोसे जोंहा नैबे जोंनि 18थि गसाइगाव साब डिभिजनेल बैसागु फोरबो जे खुंनाय हाबाफारि जों बोसोरफ्रोमबो लाखायो आरो देग्लायबो 18थिखौ जोङो आखायाव लाबाय। आरो बे थारिखआनो जाबाय जोंहा 15 अक्ट' जे एप्रिल 15 एप्रिलावहाय जोंहा गेवलां मोनसे बैसागु फालिथाय जागोन। जाहाथे बेयावबो जोंनि साफ्रोमबो जोंनि बे गसाइगाव साब डिभिजननि सिङाव थानाय रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिसोरखौबो जोङो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनानै जाहाथे जोंनि नैबे साब डिभिजनेल खुंनाय जेनाखि बैसागुआवहाय बयबो फैनानै मेहेरगोनां खालामफैयो आरो मदद होफैयो। आरो बिनि उनाव जोंहा दंबावो 23 थारिख आरो 24 थारिख अर्थात 23 आरो 24 एप्रिल खालिबो जोंहा बेयावहाय स्टेज पारफरमेन्स एबा जौस्राङावहाय जोंहा मेहेरगोनां बैसागु आफाद खुंगोन। आरो जाहाथे बेयावहाय साफ्रोमबो जोंनि गेलेमु हाबाफारिखौबो लादों। आरो बेजों लोगोसे जोंहा लिटारेरि कम्पिटिसन अर्थात जोंहा थुनलाइयारि बादायलायनाय बेफोरबायदि हाबाफारिखौबो लादों। आरो जोंना हारिमु बादायलायनाय बेफोर हाबाफारिखौबो लादों। आरो बेजों लोगोसे जोंहा लेंहरजाखानाय आलासि उषा रानि ब्रह्म बिथांखौबो जोङो हांख्रायहरनाय थाखाबाय, बिथाङाबो फैगोन। दा बे बैसागु फालिनायावहाय जोङो साफ्रोमबो जोंनि साब डिभिजनेल जे हाबाफारियाव बयखौबो बाहागो लानो थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय एबा फोरमायहरनाय जासिहरबाय। गोजोन्थों।